लावनांगौना मानि खानाया औ आयो खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजों ज' भगवान नाय महर लानोसै ओमफ्राय दामगै बेनिफ्राय ब्लगसखौ फुरा जोबोसेनो मोनजाबाय हानायखौनो इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो उफाय गैया बेरे फुंथ' नंला 7:30 जालायबाय आरोना आदार आरोना फुरा 110 थाखा आदार गारनानै फैलायबाय जोबस्रांलायबाय माने साननैयानो थाङा आरोना दा दिनैनि माखासे जोबजोबखागोन उफाय गैया सासेया सिखाराखै सासेखौ टेबोलाव बहायनानै गारबोदोंमोन बे रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनो हालामोन जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामनांगौ जाबाय आरोना मोनफैबायानो आङो न'नि हाबाफारि फोजोबनानै लागोनसै नानि नों सिखारबाय मा आं दखानावसो थांदों नों सिखारनानै थादों आङो बिस्कुट लायदों चक लायदों माथो आदायाव गाज्रि जायाखै नों सिखारनानै थादों आयौ फैदो देरबाय नालाय ना मा होनदों मा आंखौ नेबाय थादों आयौ सना आं नोंनो माम्बार लायदां आदाया सिंगामसो लाबोदों आदानो नोंनोबो सकस लाबोदों आदानोबो सकस लाबोदों दायो लायगोन दे माने मोनसे नङा मोनसे हेबनो खायदाथार आरोना एफा मोजां लानानै फैबाय आङो एबारना हेबनो खायदा नांगोन ना जुससो जालायबाय नै जुस नै बे गन्थंआ मुथेदोंना सना नोंना फारसेथिं गगा मोननानैसो दङ नोङो दायो लायगोन आं दायो आबौना जुस गैयामोन सना नै आंखौ ना मोसौ गिदिर होसोदोंमोन आं खारबोदोंसो ओरैबायदि अख्रा हमथाब फै नायहैनोबा फै मोसौखौ नायहैनो फैलाय फै नुवाखै गावासो फै नायहैनोबा थगायनोबो हाया ओरैबायदि दा लायगोन दे सानसुआव लायगोन दायो सानसुआव लायगोन आयु गैलाहाय र' एसे बुरखायाखै गाइखेर गायलाजों थगायग्रोनोसै आं ओमफ्राय सान्दुङाबो दिनै फुंनिफ्रायनो हाय हाल्ला खारना ओरैबायदि गरम बाबा हय बिदानि स्कुल गैयिजों बिनानावनि हेब्रेजों बिमानि खानाया दिनै गब्रुंजोबाबा गैखाला खानायानो एकदम गब्रुंग्रा जाखाबाय आंना टेनसनजोंनो आरोना डिप्रेसन थांबाय आङो दासो सिखारदों फटखुरिया मारै जुस जालाबायनांगौ जाखो फैदो सना फै गाइखेर बानायनोसै आं फैदो 80 घन्टानि उनावसो एसे बेलेन्सआव लाबोनो हाबाय आरोना जाबाय मा आयौ नै लंपेन्टआ मोनसे बोखोलायदों बावदों ए बावदों जादो दे सकसबो बिस्कुटबो गाइखेरबो जादो ओंखाम सुबाय ना सुबाय जादो दे बेनावनो आरोना एसे ओरै जायो आंहा ओमफ्राय बिदिया जाखांनानै थांगुलायबाय 80 घन्टानि उनाव सिदासि केमेरा गासै अन जाफिनबाय आरोना फुरा दुगैस्रां लोबस्रांनो ओमफ्राय माने किचेनाव हाबबाय माथो बुंनो स्कुल गैया नालाय फिसालाखौ डिउटि होलाय फिसाजोखौ डिउटि होलायनो अयथासार आरोना ओमफ्राय बिमा फिसाजों दुगैखांबाय नै गस्ला माखाया सेला जालायबाय आरोना ओमफ्राय आदारखौ दांबाय नालाय आं आदारखौबो एसे दिन्थिनोसै नोंथांमोननो सिम्पोलसा ओंख्रि आरोना नै बेखौ सुनानै दोनखादों आङो ओमफ्राय बेहाय दङ मैथ्रु सैसे दंमोन ओमफ्राय आलु दरसे होदों आरोना फिसाजोनि नामैहाय थ' बेयावनो ज' गाबहोगोन आङो जासिगोन बेयाव दालिखौ होनोसै ओमफ्राय नै ओरैहाय एकदम जास्ट एसेल' आरोना हारसिंनि आन्था बाराबाथाय जानोथ' हायो खिन्थु अभार जायो ओमफ्राय नै बेखौ सोमना दोनदों बेखौबो बेयाव होफागोन आरोना गोथांजों गोथां बिराद गोथाव मोनजायो आङो ओमफ्राय ओंखाम मोनखाबाय दाउदैबो होफादों ओंखामावनो सिम्पोल सा ओंख्रिया बेनोल' फटाफट फोमोननानै लानोसै आङो सानै सुबुं आरोहाय आरे कृष्ण बै रुमालाथ' खनदो बाबा आलायथि फैसा रुमालाय खननानै दोननांगौ बांसिनसो जोथ्रोदनानै दोनसिनो जारलासोहाय लेटेर पेटेर जाखां लोंखां मावखां आरिखां थिक थाक बिदाखौहाय माखासेयाव लांनोसैलाय नानि फैदो ग्रोब ग्रोब आरोना है दानो हब्रा लायगोन मानो बिदि होनो नोंलाय जारलाथारहाय जोंनाव जेरैबो रेस्टआनो गैया आरोना ग्रोब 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 दे फैदो नानि सिदा सिदि आदार आरोना आंनि लोगोरिनि फैदो सना फैदो नानि आया गाखोदो जारलासोहाय सफैनायजों अखा थुब थाब सिरिनायजों आरोना हाट नोंखौ देखाया आङो बदमाइस आदार 20 थाखा गारना फैलायबाय बमबाइस बेखौबो देखाया नोंखौबो देखाया आङो
आयु देखायनायखौ मादि लाफिनदों नायसाय दे लाफिनलाय नै गाबनायखौ नुसिगोन नोंखौ आमाया नायबा नोंखौ नुसिगोन गाबनायखौ दा गाबखा दा केमेरा अफ खालामबा हब्रा गाबनांगौबा देखाया दे ओंखारदो सोना ओंखारदो दे जाबाय आंबो दसे ओमफ्राय लोगोफोरनि भिडिअ माबा एक्सारसाइसनि भिडिअ माबा डाइटिंनि भिडिअ नायबायबायनानै बावगोमादों आरो एसियावनो ओमफ्राय नै फिसाजोआ थोरोब लबार खाना होबाय दान्दिसे उनावसो आन्दाज मोनलायलायबाय आरोना आङो हायावसो उन्दुदों एसे थान्दानो ओमफ्राय नायदो अबस्थाया जि गोसो होनानै एकदम फांखा होबाबो गोलोमफ्रुलायनाय गरम आरोना दिनैहाय अखा थुबथाब थाइसे थाइनै सिरिनाया गैला बन्द जाफिनबाय गरमानो गरम ओमफ्राय नायदो दा बिमाया खेवनांगौआ जालायनोसै आरोना आन्दाज मोनाखै दानो नुहुरफ्रांनांगौबा केमेरा अनखौ आंखौ देखायनाङा होनलायगोन खुनु गद गैया बेना आरो बै गोजौआव माबा माबि दं नालाय बेखौ हाननानै लागायना होबावनोसैसोमोन बिमाखौ गाखोनायखौ नुवाखै टेनटाने माखौ हाननो नाङालै मा मोजां नुदों मोजां नुबावदोंसो जाहैदों गावहा मोजां नुथारदों मा आयै थावबो फोनदों नोङो थावबो फोनदों आंनाव हा लावनांगौना मानि खानाया आयै नंगौथ' गावखौ बुङो नालाय आङो खानाया लावनांगौ थाव फुननांगौ होननानै गावहासो आंखौ लावनांगौ होननानै दाम लागायजोब्बाय थेंक इउ नानि थेंक इउ खेवफिनसै खाबावदोंसो दे लावथोंना खानाया दे लावथों दे खाबाय था ओरैनोथ' अके ओमफ्राय एखमबा बिराद अख्राया बांद्राय जायो आरोना उन्दैयाव खानाय सिनदोंमोन आंबो उन्दैयाव खानाय सिनदोंमोन दा मामि जाबाय नालाय आंखौ सोलाबनाय हा सोलोंफोराय अबहाय आंखौ आं खानाय सिननायाव सोलोंफोराय आं खानाय सिननायाव उन्दैयाव नों आंखौ नेबाय थादोंमोनलै सियाराव जिरायनानै आं उन्दैयावबा नोंबा बबाव दङमोन दा बिदा गैया नालाय दा बिमाजों एसे बिदिनो दङ आरोना ओमफ्राय एखमबा बिदा थाबाय खें अबेबा मोनसे बुस्थुखौ बुंबाथाय बुंथाबबाय थायो बिराद अख्रा ना मालाबा सानलायलाङो आङो अबेबाफोरसो लांनांसिगोन नामा आङो एस्ट्रलजारफोरनावसो बिदि सानलायलायो आरोना एखमबा ओरैबायदि अख्रासिन जायो आरोना माने अबेबा मोनसे खोथाखौ गाव हमदोंबा बेयावनो थाथाबबाय थायो बुजायबाबो मानिया बुरखायबाबो मानिया रायबाबो मानिया बुनायाथ' मा बुनो थिलौल' मानसि अब्लाबो मालाबा अयथासार माथा गाज्रि मोनबाथाय खिथाव एसे फ्राद मोनोआनो थेवबो मानिया आरोना गाव जेखौ हमदों बेखौनो हमथाबबाय थायो ओमफ्राय मालाबा सानलायलाङो आंना एसे लांमारनांसिगोनसो नामा आंबो एसे लोगोफ्रा सोरबा बुङो अख्रा जाखायो खायफा बांसिन अख्रा जाखायो बेथ' बिदानिफ्राय 5 गुना बांसिन अख्रा आरोना आं दा मोनबाय नालाय सानैखौबो ओमफ्राय आरो सोरबा नायखांग्राफोरनाव एसे लां होनना बुङो आं बिदि लांलाबायफेराबो गोरलैयाव जेला गाबलु गाबला जायो अब्ला लांनाय जादोंमोन आरोना आङो खननै खनथामसो ओमफ्रायहाय डाक्टारनावथ' लांग्रोखायो आङो ओमफ्राय डाक्टारनाव लांनानै बिदियावबो लांनाय जादोंमोन आरोना ओमफ्राय बिनिबो नायनाय बिनिबो डाक्टारनिबो मुलि जानाय मा जानाय बिदिनो हामलाङोमोन आरोना ओमफ्राय नै एसे देरनानै लांनाय जाथाराखैमोन आङो खिन्थु दा गोसोआव सानलायलाङो मालाबा एसे खबर लानानै लांनाय नायनोसै नामा आंबो एस्ट्रलजारफोरनावहाय बा नायग्राफोरनावहाय बिदि सानलायलाङो आरोना मा होनना बुंबावनो उन्दै मानसि खायफा माने मालाबा होनलायलाङोबो उन्दै मानसिनाव बार गाज्रि बा माबा खुगा नोजोर बिदिबायदि नाङो लांनांगौबो मालाबा समाव बिदिबो बुङोना ओमफ्राय लांगोनबो आं मालाबा आरोना ओमफ्राय खानायखौबो खेवनो मोनानो दै गांगुलायबाय आङो दै दुंबुर एसे फुदुंनानै लोंनोसै मालाबानो बिदाखौ लायनो टाइम जाबायना आरोना लायनोसैयानो दाननाङाहाय खना थांसै आदाखौ लायनो नानि
बे खोथाखौ माने ओमफ्राय आं दाख्लै नोंथांमोनजों शेयार खालामनो सोरबा बिमाफोरा एसे मोजां सलुसन हरगोन नामा बिदि सानबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय नै दिनै फोरमायनाय जाबाय आङो थ' आं दा बेजों लोगोसे ब्लग्सखौबो दोनथ'नोसै सिम्पोलसा ब्लग्स बानायनानै बेखौनो होबाय आङो जेबो देखायनो लागा गैया बिमा फिसा जाखिनि हालोद बेखौनो एसे शेयार खालामबाय गाज्रिबो नांला आरोना बेलाय मा ब्लग जाखो होननानैहाय थै थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय